गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय जासिबाय। दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद आसाम आरो धेमाजि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा दिनैनिफ्राय जागायदों। दा दिनै गिबि सानाव जोङो माखासे हाबाफारि दंमोन। गिबियावनो जोङो जोंनि गाहाय थांखि ब्लां बेखौ बेखेवबाय, बेनिफ्राय गाहाय बादा बेखौ बेखेवबाय, बिदिनो जामुंसालि थान्दै बादा गासैबो जोङो बेखेवनाय जाबाय। ओमफ्राय दा सानसुनि 11 रिंगायाव जोंहा धेमाजि जिल्ला कमिटिनि थान्दै मेल दङ। बिनि उनाव 4 रिंगानिफ्राय मिरु थान्दै जथुम्मा जागोन आरो मोनानि 9 बाजिनिफ्राय हारिमु बिलिफां जागोन। दिनैनि हाबाफारियाव माबे जिल्लानिफ्राय थान्दै बिथांमोना बाहागो लाफैदों? ओरैनो जोंहा दुलाराय आसामाव गासैयावबो बर' गैया, जिहेतु जोंनिया 21था जिल्लायाव जोंनि बर' फोरोंगिरिफोर दङ। बे गासै 21था जिल्लानिफ्रायनो बर' गुदि फोरोंगिरिफोरा बाहागो लाफैगोन। इतिमध्य बहुतखिनि जिल्लाफ्रा फैबायानो आरो गंसे गंनैसो जिल्ला दंफैयो। दासिम 400सो थान्दैफोर बेहाय नुजाथिबाय आरो जों आसा खालामो आरो 200सो थान्दैफोर फैबावगोन होननानै जों मिजिंथिदों। कालसार प्रग्राम बायदिसिनाफोर लादों नामा? हारिमु बिलिफाङाव बे कालसार प्रग्रामा थागोन आरो बिनि अनगायैबो जोङो माबायाव अपेन सेसन खालि जोंनि बर'नि कृष्टि बा बिदिनो मेथाइ खनगिरिफोरखौ जोङो हांख्रायदों। गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि मानगोनां MP प्रधान बरुवाखौ जोङो हांख्रायदों। ओमफ्राय आरो बिदिनो आरो जर'खा आलासि दङ, मिनेस्वर बसुमतारी, आरो बिदिनो हांख्रायजानाय आलासि दङ माखासे मानि, बिथांमोनखौ जोङो फैगोन होननानै सानदों। ओमफ्राय गाहाय बुंथिगिरि हिसाबै जोङो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारीखौ जोङो हांख्रायदों। बिथाङा इतिमध्य बिजनिनिफ्राय रावना होबाय, हयथ' मोनानि 8:30सोआव बेवहाय मोनफैगोन।